खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे फारि नायलांदो। गिबि खौराङाव दङ, गोबाव समनिफ्रायनो लाख लाख अनसायारिफोरनि नायनो हास्थायनाय मिजिंआ जाफुंसार जाबाय। मुंदांखा इउटिउबार इंलिश मेकारआ गावनि मोखांखौ जम्बी सोल मिउजिक एलबामनि गेजेरजों दिन्थिबाय। बिथाङा गोबाव समनिफ्रायनो गावनि अनसायारिफोरनो गावनि मोखांखौ दिन्थिनो खोथा होबोदोंमोन। माखासे गोनांथार जाहोनाव इंलिश मेकारआ गावनि बाथ्राखौ लाखिनो हायाखैमोन। फाइनालि मैया 4 फेब्रुआरियाव जम्बी सोल एलबामनि गेजेरजों गावनि हेन्डसाम महरखौ दिन्थियो। लाख लाख अनसायारिफोरनि मिजिंआ जाफुङो। गसाइगाव महकुमानि जारागुरि ओनसोलनि सावस्रि फाहामसालिखौ मैया गोदान महर होनानै फेदेरना मोनजि एम गोनां गुदि सावस्रि फाहामसालि खालामदों। मख'जाथावदि बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारीनि नुजाथिनायाव गावनि आखाइजों गोदानै लुनाय मोनजि एम गोनां देहा फाहामसालिनि न'खौ बेखेवना होयो। बिटिआर सरकारा बिटिआरआव बेकार जेंनाखौ फोजोबनो अमा फिसिनाय आसनिनि गेजेरजों अमा फिसिनायनि ट्रेनिं होनो साखाफारा जादों। जायफोर अमा फिसिनो अमानि सायाव मोजां गियान सोलोंना अमा फिसिना गावनि न'खर संसार दैदेनलांनो सानदों, बिथांमोना बिटिआर सरकारनि बे अमा फिसिनाय फोरोंथाय होनायाव बाहागो लानो हागोन। बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसननि गेजेरजों अमा फिसिना मोजां मुलाम्फा मोननाय बिनि सायाव गोथौ आरो गेबें फोरोंथाय होनाय जागोन। गोसो गुदुं बिथांमोना रां होना सोलोंथाय लानो हागोन। फोरोंथाय लानो थाखाय 3,600 रां होनांगोन। मैया फुंनि समाव तामुलपुराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। बे लामा जाब्रबथायाव गंसे न'खरनिनो 3 सुबुङा जखम जादों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बिथांमोना मोनसे हाबा जानो फैनायावनो गंसे गारिया सामलायनो हायैयाव सौग्रावलायो होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। जखम जानाय बिथांमोनखौ आथिखालाव फाहामथाय होगासिनो दङ होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बर' सावथुन नायगिरिफोरनिसिम गाहाम खौरां। नोंथांमोननि थाखाय गोदान बर' सावथुन फैगासिनो। बर' सावथुन मुलुगनि आखा-फाखा गोबां फावगिरिफोर फाव खालामनाय खामग्लिनाय गोसोनि मोदै। बे सावथुनखौ दिनै निउब' एप्सआव फोसावगोन। नोंथांमोना बे सावथुनखौ नायनो थाखाय निउब' एपखौ प्ले स्ट'राव डाउनल'ड खालामनांगोन आरो बे सावथुनखौ नायनो थाखाय एसे बिबांनि रां होनांगोन। BPFआ गुन्डाराज सोलिहोबोदोंमोन। 17 बोसोरनि गुन्डाराजखौ हाग्रामा महिलारी आरो रुबिराम नार्जारीनि दैदेननायाव लाबोफिननो नाजादों होनना गोख्रों बेप्रोचार होदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि एम रन्जित बसुमतारीया। लोगोसे बिथाङा बुङो, प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा बर' हारियाव गोजोन थासारिखौ लाबोफिननो हादों होनना। आरो बिथाङा बुंबावदों, हाग्रामा महिलारी रुबिराम नार्जारी खुंनाय सरकारनि समावनो बर' अबर' असमिया अना असमिया सोमजिदोंमोन होनना BPF दोलोखौ गोख्रों रावजों अजद होयो। तामुलपुर क'क्राझाराव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। दिलीप बर्मन मुंनि गंसे न'खराव अर खामनाय जाथाया जादों। मोब्लिब सर्ट सार्किटनि जाउनाव बे अर खामनाय जाथाया जादों होनना साननाय जादों। सेरनि रायजोफ्रा फैनानै अरखौ खोमोरनो नाजाब्लाबो अरखौ खोमोरनो हायाखै। अर खामनाय जाथायसालिसिम अर खोमोरग्रा बिफाननि गारिया सौफैनाया 1 घन्टा गोबाव जायो। अर खामनायनि जाउनाव न'आ सिलिंखार जायो होनना मिथिनो मोन्दों। बिटिआरनि हारिमु आरो गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा एम दावबायसा बर'आ जौगालु बिथांखि बेखेवदों। एम दावबायसा बर'आ गावनि बियाबनि सिङाव गंनै गोदानै मावख' बेखेवदों। बेजोंनो लोब्बा लाखिनाय मेलाव हासरा पिसिसिनि सा 16 BPFनि सोद्रोमाफ्रा इउपिपिएलआव हाबफैदों होनना एम दावबायसा बर'आ मिथिहोयो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। एटिएम बाहायोब्ला बयबो सांग्रां जा। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि स्टेट बेंक अफ इन्डियानि एटिएमआव रां दिहुननो फैनाय सासे बर' आइजोनि एटिएमखौ सोलायना लांनानै गुबुनाव 40,000 रां दिहुननानै लांदों। बर' आइजोआ रां दिहुननो रोङैयाव एटिएमआव फैनाय सासे सुबुंखौ दिहुनहोदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। बिनि उनाव बै सुबुङा एटिएमखौ सोलायना लांनानै गुबुनाव रांखौ दिहुननानै लायो होनना मिथिनो मोनो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो गोजोननाय बावहरबाय।